गिबियावनो दिनैनि बा गोथार मंगलबार माग दाननि नैथि मंगलबार बाथौ सान बेवहाय जोंनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि लाइमोन आफाद दुलाराय बाथौ गौथुम बेनिनो दिनैनि जा जोंनि गोथार मंगलबार बा बाथौ सानखौ खुंफुंनायाव फिरफिला बिरहोनाय हाबाफारि बेवहाय नुजाथिफैनो हानाय मानगोनां जोंनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि बर' बिफाननि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि आइसि रेजिस्ट्रार मेडाम इन्दिरा बर' मेडाम लोगोसे डिन अफ फेकाल्टिज आरो बेजों लोगोसे बेवहायनो नुजाथिफैनो हानाय डक्टर रिमोनला सार PS2 रेजिस्ट्रार बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि लोगोसे मेडाम रिमि ब्रह्म लाइब्रेरियान एसिस्टेन्ट लाइब्रेरियान लोगोसे बेवहायनो नुजाथिफैनो हानाय जोंनि लाइमोन आफाद दुलाराय बाथौ गौथुमनि लेङाइ आफादगिरि मानगोनां जगदीप मुसाहारि बिथां लोगोसे बेवहायनो नुजाथिफैनो हानाय बायदि बायदि बिफानाव थानाय जोंनि लाइमोन दुलाराय बाथौ गौथुमनि मानगोनां बिबानगिरि नोंथांमोन लोगोसे दुलाराय बाथौ गौथुमनि आरज हान्जा नोंथांमोन लोगोसे जोंनि बाथौ बिबुंसारनि मानगोनां मेडिया नोंथांमोन लोगोसे आंनि लोगोफोर आरो बाथौ सिबियारि लोगोफोर दिनैनि नैथि मंगलबार बे जोंनि थाखाय जोबोद मोनसे गोनांथार सान जोंनि बर' हारिनि मोनसे गोनांथार सान होननानै जों बेखौ बयबो मिथियो बाथौ धोरोमा गोदो गोदायनिफ्रायनो बयजोंबो बर' हारिनि सुबुंफोरजों सिबिजाबोनाय आरो फुजिजाबोनाय मानिजाबोनाय मोनसे दोरोङारि फोरबो जायखौ जोङो गावनि आंगो धोरोम होननानै जों बयबो मानियो दिनैनि बे फिरफिला बिरहोनाय जि हाबाफारि मोनबा गाब बे गाबानो जाहैबाय गोजा सोमखोर गुफुर गोमो बोराय आरो लाइगां बिनि गासै मिनिङानो जाहैबाय ओंथिया जाहैबाय गोजा गाबनि गोहोआ जाहैबाय गोहो बोलो आरो सोरां आरो बिनि उनाव सोमखोर गाबनि ओंथियानो जाबाय गुवार फैलाव गेबें आरो खौसेथि गुफुर गाबनि ओंथिया जाहैबाय गोथार सैथो हां आरो जिउ गोमो बोराय गाबनि ओंथिया जाहैबाय बाउसोमनाय आरो सहायनाय लाइगां गाबनि ओंथिया जाहैबाय गोजोन सुदेम आरो गोसारनाय दा जोंहा बाथौ धोरोमनि फिरफिला बिनि गासैबो मिनिं बा जोंनि ओंथिया जों बयबो बुजिखागौ बाथौ धोरोम होननानै बुङोब्ला जोंहा मिथिंगाजों गोरोबफ्लेथारनाय जोंनि मिथिंगायाव जा जों मोनसे माबा दङ जोंनि देहा मिथिंगा जोंनि थांना थानाय गासैजोंबो मोनसे रिलेटेड गोनां जोंनि बाथौ धोरोमा दिनै जोङो सान अर बार दै अख्रां होननानै बुङो नङा होमब्ला दिनै बेफोरखौ जोङो बाथौ धोरोमाव जोङो मानियो एबा सिबियो दिनै सान होननानै बुङोब्ला बिदुं जोंनि देहायाव बिदुं गैयाब्ला जों थांनानै थानो हाया दिनै दै होननानै बुंदों दै नङाब्ला जोङो जोंनि देहायाबो थांनानै थानो हाया दिनै अख्रां होननानै बुंदों अख्राङाव जेरै जोंनि बिखायाव जोङो हां लायो जोङो समफ्ल'आव जेरै गुवार मोनसे जायगा दङ आरो बुहुमाव जेरैबायदि जों हां हगारनाय आरो बोखारनाय खालामबाय थादों बेबायदिनो जोंहा बारा अख्रां माबाया बेबायदि मोनसे मिनिं गोनां लोगोसे दैखौ बुंबाय बेनि उनाव अख्राङा जाहैबाय जोंनि हां लानाय हगारनाय बे जा गुवार जायगा बेखौ जोङो फोरमायो दा बे समाव दिनै बाथौ धोरोम दिनैनि नैथि मंगलबार बे नैथि मंगलबार जोंहा बे जोबोद गोनांथार मोनसे सान मंगलबार होननानै बुङोब्ला बेखौ गासै बाथौ धोरोमल' नङा गासै धोरोमानो मंगलबारखौ गोथार सान होननानै गोथार दिन होननानै बयबो मानियो दिनै मंगलबार खालि गोबां मानसिफोरानो मंगलबारखौ गोथार होननानै सोरबा सोरबाया जानाय लोंनायखौबो दोनथ'यो धोरोम सिबिनायाथ' सिबिखानांगौ जानाय लोंनायजों लोगोसे गोथार खामानिखौ मंगलबार खालि मावो मंगलबार खालि जोङो मोजां सान होननानै जोङो बयबो धोरोमखौ मोजांथारनि थाखाय जोङो जेरै नैथि मंगलबार जों बाथौखौ दिनै सिबिदों बा खुलुमदों मंगलबार सानखौ जोङो गावनि मोनसे गोथार सान महरै जोङो सिबियो बेबायदिनो मंगलबारा जोंनि बाथौ धोरोमनिल' नङा गुबुन धोरोमनिबो मोनसे गोनांथार सान बेनिखायनो नैथि मंगलबार माग दाननि नैथि मंगलबार बर'नि गोथार बाथौ सानखौ
सारा आसामाव नाङैनो जोङो फालिनायखौ नुनो मोनसै आरो दिनैनि दिनाव जोंहा मोनसे दिनैनि दिन नङा एसे सिगांनिफ्रायनो जाबोनाय जोंहा मंगलबार नैथि मंगलबार बाथौ सान महरै सारा आसामावनो दिनैनि दिनाव मोनसे फालिथाय एबा जोंहा मोनसे बन्दनि सानबो थायो दा बे जोंहा जोंनि थाखाय जोबोद खाफाल गोनां बा गोग्गाथाव बाथ्रा आरो दायो आङो बांद्राय बाथ्रा बुंनो सानाखै दिनै समाव बेवहाय नुजाथिफैनाय